बर्थमान आथिं सुनोसै जोङो सेन्देलखौ पार खालामना दोनसै जों सेन्देल मानि दोनबाय पार खालामनानै हेलौ गाइस गुड मर्निं गासिबो बरायनाय थाबाय आरोना थ' दिनै जोंना बाथौ फुजा दं ओमफ्राय बे बाथौ फुजानिनो माने गामियाव खुलुमनो थांदो दसेबो मिटिं जागोन आरोना बेखौ बरियासै नोंथांमोननो देखायसिगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांथार थ' लेट्स गो थ' जों दायो थांबाय दं लामाखैजा लोगोसे दं नै कमफिलायदो खानाय सानाय हवाखै नोङो मोनगोनथ' फाय लामाखै थांबाय दं बरियासै जों दायो थांबाय दं आरोना खानिदो ओमफ्राय गेवलां मेलखौ जोंसो माबानांगौ जाहैबाय मेथाइ सेथाइ खननानै बरियासै हे माबायो नामा मानसिफोरा माथो ज' ज' जागासिनो दा नायनोसै माबायदि जायो नायलांबायल' था भिडिअखौ गोजांदों एसे मा होनो खानिबो बेबो दै गुदुंजों दुगैदो आंबो दै गुदुं दुगैदो ओमफ्राय आं आर'नाइ लादों आरो बेनिफ्राय फालि लादोंमोन बिथा फालि गुफुर लादोंमोन ओमफ्राय चेन्ज खालामफिननानै आर'नाइखौ लाबाय दा लाबाय आरो कालारखौ दा थांगासिनो नै ओइ मानसिफोरा बेयाव जमा जागासिनो आरोना मलखौ दा खुलिनानै बरिया लासिगोनब्रा जों दा थांबाय दङ थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय जोबजासै आरो दायो नाइटआव बरियासै मेथाइ सेथाइ रोजाबनायनि फैगोन आरोना नायलांबाय थाजोबजासै लेट्स गो थुदो नै जा थांबाय दं नैयो हेमांसुनि इयो माबा मन्टु बेनिफ्राय इयो जाबाय आं जाहानि टाइगार इयो मन्टु आरो टाइगार खानायाबो थांबाय थायो आरो थांबाय थादो नै बेबायदि फैखायो आथिं सुनोसै जोङो सेन्देलखौ पार खालामना दोनसै जों सेन्देल मानि दोनबाय पार खालामनानै फैबाय थायोलै डिस्टार्बनो ओइ दंखल मारि ओइ मारि दंखला दंखल मारि मोनसे फोसावनाय जोंनि गेजेराव जोंनिनो गामिनि बिथां टिकेट रामसियारि आदाया जोंनि थानसालिनि मुङाव 3,002 रां A few moments later. ओइ मा बोरै बिनाय साख्रि ओमफ्राय फरायनायफोराव मोजां माबा ओमफ्राय मा होनांगौ होननाया ना बारा माइ बोरै बिबाय नायफैना खेबफैगोन दे नायलै मा गोलाव खेब फट' खेबनांगोन नों गाइस फट' खेबनांगोन इखौ थांसै दा थांनानै बरायसै ड्रेस चेन्ज खालामनानै गामसा दिनै खेबनो नागिरदों आङो नोंगो गोलाव खेबनो दे गोलाव दे
Bye.